नङाब्ला बै जे इसोरनि नामै प्रसार खालामग्रा रेभारेन्डफोर बिसोरो बिसिनि इभान्जेलिस्टफोर बिसिनि न'खरा बोरै सोलिगोन? बेनिखायनो जोङो जेब्ला दान होयो आरो दान होनायजों जों बैसोरजों समान संख्रि फानलु जगायना हैनाय बायदि जोङो सहभागिता जोङो सहযোगिता खालामफानाय जायो, बेजोंनो जोङो मावफानाय जायो। खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमनोबो आङो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो बेनिफ्राय आंनि बे चेनेलाव बरायनानै लाबाय। आङो दिनैनि भिडिअखौ एसे रायफोदनाय टाइपसो आङो लाबोनो सानदों, मानोना बे रायफोदनाय भिडिअआ आङो चेनेल खुलिनाय समावनो सिगाङावनो जानांगौमोन। जेबो नङा, दासिमाव आङो एथ'ग्राब आंनि चेनेला ग्रथबो जाखायाखै, जिहेथु दासो मोनफा मोननै कमेन्ट फैहांदों, भिउसाबो फैहांदों, साबस्क्राइबार जाहांदों। आरो आंनि साननाया बेनो, सोरबा गोनां सानोबा साबस्क्राइब खालामगोन, दरखार सानोब्ला भिडिअखौ नायगोन आरो बेबायदिनो नायगोन। सोरबा जुदि सानोब्ला गोनांथि गैया, बेयो नायाबाबो गावनि गोसो। मानोना बेयाव जिखिनि बाथ्रा, जिखिनि बिसयफोरखौ आङो रायथियो बुङो, आङो निजा लाबालाब अन्य गुबुन मोनसे सार्थनि थाखाय नङा। बेयो जोङो बाइबेलावनो होजाखानाय, बाइबेलावनो जोंखौ फोरोंखादों, जोंनो बाइबेलानो जोंनो बे अधिकारखौ होयो जे बेनि थाखाय आङो बे चेनेलखौ खुलिनाय जादों। आरो जुदि धोन खामायनाय बा रां खामायनायनि उद्देश्य थायोबा संसाराव गोबां कन्टेन्ट दं, जाय कन्टेन्टफोरखौ होयोब्ला जोङो मिलियन भिउस खामायनो हायो, मोननो हायो। आरो बे बर'नि आरो ख्रिस्टियान चेनेलाव मा बेसेबां भिउस फैनो नोंथांमोना मोनथिखागौ। बेनिखायनो जोङो बेयावहाय सोलोंज्लायनो थाखायसो बिसयखौ आङो रायलायनाय जायो। आरो आंनि चेनेलनि उद्देश्यआ गुबुन धोरोमखौ गाहाय देखायनानै गाख्लायनानै आङो गावनि धोरोमखौ गोजौआव लांनायनि बेबायदि खुनु उद्देश्य गैया। आरो सोरबा सासे बेक्तिखौ थांखिनानै बेफोर बिसयखौ दिहुननाय जाया। सोरबा पास्टरानो हक, सोरबा साधारन मानसियानो हक, बा सोरबा इउटिउबारानो हक, आङो बिथांमोनजों रावजोंबो आंहा सुथ्रुता बेबायदि गैया। बयबो आंनि नोजोराव आंनि चेनेलाव समान। बेनिखायनो बाइबेला जोंनो मा रोखोम अधिकार होयो, जोङो बाइबेलनिफ्राय नायनि बेखौ मोननो हागोन माथाइनि 28 अध्याय 19 आरो 20। बे पदआव मा होनदों? बेनिखायनो नोंसोरो थांनानै बिफा बिसा हौवा आरो गोथार जिउनि मुङै फोलेर मानिफोरखौ बाप्तिस्मा होयै होयै आं नोंसोरखौ थोननाय मानिफोरखौ मानिनो बिसोरखौ फोरोङै फोरोङै आंनि चेलाफोर खालामहै। आं सानफ्रोमबो संसारनि जोबनायसिम नोंसोरजों लोगो लोगो दं। बेयावहाय मोनसे बाथ्राया, मोनसे बिसया एसे उन सिगां जादों ट्रेन्सलेटआव। बेयाव बर'आव बुंदों बाप्तिस्मा होनाय बाथ्राखौ सिगां बुंग्रोदों, नाथाय इंलिसावहाय फोरोंनाय, चेला बानायनायखौसो सिगां बुंदों। फोरोंग्रोनांगौ, बिनिफ्रायसो बाप्तिस्मा बेखौ बुंदों। बे ट्रेन्सलेटआव उन सिगां जादों। आरो जोंनि बर' बाइबेला इंलिसनिफ्रायसो दानस्लाय जानाय हिसाबै जोङो इंलिसनिखौसो बांसिन गुरुत्त होनांगौ जायो। इंलिसाव बेबायदि लिरदों, आरो नोंथांमोना हिन्दीयावबो फरायनो हागोन, आङो हिन्दीनिखौबो होबाय। Go ye therefore and teach all nations, baptizing them in the name of the Father and of the Son and of the Holy Ghost. बेयो किं जेम्स भार्सननि दे, अल किं जेम्स भार्सन्सनि बाइबेलनिफ्राय लानाय जादों। Teaching them to observe all things whatsoever I have commanded you, and lo, I am with you always, even unto the end of the world. बुहुमनि जोबनायसिम थागोन।
दानिया बे पदआ जों प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै बाप्तिस्मा लानाय साफ्रोमबो जिसुनि चेला जाबाय आरो जेब्ला जिसुनि चेला जायो आरो जिसुनि थिननाय मथे जोङो जिसुनि बे मिशनखौ जिसुनि बे मिनिस्ट्रिखौ जोङो बुहुम नाङै जेरावबो प्रसार खालामनांगौ। दिनैसिमबो जिसु सोदोबखौथ' मोनथियो, नाथाय बिनि फोरोंनाया मा रोखोम बेखौ गोबाङानो मोनथिया। दा बेनिखायनो नों आरो आं जों बयबो जिसु ख्रिस्टनि मुङै बाप्तिस्मा मोननाय साफ्रोमहाबो दायित्व दं। नङाब्ला मा जागोन? जिसुआ जोंखौ जोबनाय सानाव आं नोंनो देनार गरसे होलांदोंमोन, बे देनारखौ नों फबनानै दोनदों। जोङो बेखौहाय जोबनाय सानाव बिसाराव जबाब होनो जिसुनियाव गोब्राब जागोन। जोंनाव आखायाव एन्सार थानाय नङा। बेबायदि नङा जे आङो बै चेनेलनिफ्राय आङो साबसिन गोरों, बै पास्टरनिफ्राय आङो साबसिन गोरों। रोंनायनि कम्पिटिसन नङा बियो, बादायज्लायनाय नङा बियो, रोंनाय रोङैखौ लानानै नङा। नाथाय आङो जुदि जिसुनि चेला जाबायब्ला जिसुनि थाखाय आंहा मावनाया थाथारनांगोन। बेनिखायनो जाकबा गावनि बेलायाव बुंदों, जेरै जोंनि देहायाव जिउ गैयाब्ला गोथै, बेबादिनो मावनाय गैयाब्ला फोथायनाया गोथै। बे बाथ्राखौ बहा लिरदों? जाकबनि 2:26 बेयाव जों नायनि। जाकब 2:26 मानोना जिउ गैयाब्ला मोदोमा जेरै गोथै, बेबादिनो मावनायफोर गैयाब्ला फोथायनायाबो गोथै। जोंनि देहायाव जेब्लानाखि जिउआ ओंखारलाङो आरो देहाया गोथै जायो, जिउजों मोदोमजों मोनसे कानेक्सन। बेबादिनो आं दि इसोरखौ फोथायनानैल' थायोब्ला जुदि आरो मावनाया गैयाब्ला बे फोथायनाया गोथै। बे बाथ्राखौ बाइबेला स्पष्ट जोंखौ बुंदों। अब्ला जोङो गावजों गाव सासेया गुबुन सासेनि मावनायखौ होबथालायोब्ला बे एन्टिख्राइस्टसो जागोन। एन्टिख्राइस्टनि हाबा मावनायसो जागोन। सैताननि हाबा मावनाय जागोन। बेयो इसोरनि थाखाय नङा, जिसुनि मिनिस्ट्रिनि थाखाय नङा, इसोरनि परिकल्पनाखौ जाफुंहोनायनि, जिसुनि थांखिखौ जाफुंहोनायनि मावनाय जानाय नङा। जोङो साननो हागौ जे आङो सासे साख्रिआवला मानसि, आङो टाइमखौनो होनो हाया, आं बबे टाइमावहाय आङो जिसुनि थाखाय, जिसुनि मिनिस्ट्रिनि थाखाय आं बोरै मावनो हागौ? सोरबाया साननो हागौ आङो कन्ट्रेक्टार, आंहा ओरैबायदि टाइमानो गैया, आङो बोरै जिसुनि थाखाय आं मिनिस्ट्रि मावनो? सोरबाया साननो हागौ आं सासे दखानदार, दखान होननानैनो आङो दिन सानफाथोलो आं मेंखायो, आं मा इसोरनि मिनिस्ट्रि मावनो? आरो इसोरनि मिनिस्ट्रि मावनो थाखाय साफा फसंनानै दोनखानाय दं। जोङो बेखौनोथ' सानो। नङाबा मानिथो चार्च पास्टर, मानिथो इभान्जेलिस्ट, मानिथो रेभारेन्ड? बिसोरनोथ' इसोरनि मावग्रा। नाथाय मोनसे खोथा, जे ओंखाम संग्राया सासे थिगानो, नाथाय बेनो थाव संख्रि फानलु बन बायदिसिना मैगं थाइगं जगायनानै सोरबाया हैबाय संख्रि, सोरबाया हैबाय फानलु, बेबायदि साफ्रोमबो जगायहैनानै बै ओंखाम संग्रानो होयोब्लासो बियो ओंखाम ओंख्रिखौ संफुंनो हागोन। इसोरनि हाबा मावनाया बेबायदि। बेनिखायनो सोरबा साख्रि मावब्लाबो, सोरबा दखान होयोब्लाबो, जिखुनु संसाराव सारभाइभ खालामनायाव जिखुनु अबस्थायाव थाया मानो, जों बयबो इसोरनि हाबाखौ मावनांगौ, नङाबा जोंनि फोथायनाया गोथै होननानै बाइबेला बुंदों। दा आं मोनसे उदाहरन होनोसै, जोङो मारै मावनो हायो? बै जे चार्च पास्टर, बै जे रेभारेन्ड, बै जे इभान्जेलिस्ट, बिसोर मावनायजों लोगोसे आङो संख्रि फानलु हैनाय बायदि मारै मावनो हायो? मावनायनि मोनसे लाइना बेनो, उफाया बेनो, आङो आंनि जबाव दं आरो
आङो साख्रि मावो, आङो दखान होयो, आं बिजनेस मावो, आङो जिखुनु खामानि मावो आरो बे मावनायनिफ्राय आङो गिर्जायाव दानफोरखौ होयो। बे दाना बहा थाङो? मानि थाखाय दानखौ जों होयो? बे दाना जाहैबाय गोजौआव थाङो आरो बै रेभारेन्ड, इभान्जेलिस्ट आरो बहाबा सार्च पास्टरफोरनि आरो गोबां वार्कारफोरनि बायदिसिना बेथन सेलारिफोरखौ बेनिफ्रायनो होयो आरो गिर्जाया बेबायदिजों सोलियो। नङाब्ला बै जे इसोरनि नामै प्रसार खालामग्रा रेभारेन्डफोर, बिसोरो बिसिनि इभान्जेलिस्टफोर, बिसिनि न'खरा बोरै सोलिगोन? बेनिखायनो जोङो जेब्ला दान होयो आरो दान होनायजों जों बैसोरजों समान संख्रि फानलु जगायना हैनाय बायदि जोङो सहजगिता खालामफानाय जायो, बेजोंनो जोङो मावफानाय जायो। बेबायदि दान होनायजों जों मावफानाय जायो, जायनि थाखायहाय 1:10 बाइबेलाव बिदों। सोरबाया बुङो गोदान रदायाव बबेबा पदाव लिरदों 1:10, नाथाय गोदान रदायजों थाङोब्ला जों गासिबो फेल। मारै? निक'डिमासखौ बुंदों जेसेबां दं नों फाननानै दुखियाफोरनो रानना हो। निक'डिमासआ जोबोद धोरोमनिया मानसिमोन, अब्लाबो जिसुनियाव बेयो फेल जादों। आरो सासे रान्दि, बेनाव देनार गरनैल' दं, बेखौनो होजोबदों बियो 10%, आरो बे जिसुनि नोजोराव बेसो बांसिन होदों दानखौ। अब्ला गोजाम रदायावथ' 10%ल'सो बिदों। दानिया आब्राहामा इसोरनि बिसिगि जानानै आरो बै समाव 10% होनांगौनि गोनांथि दंमोन नामा? बे मोनसे सोंनाय। अब्लाबो आब्राहामा 10% गावनि दंनायनिफ्राय 10% बियो होदों। बे समाव आब्राहामनि महाजाजाव जे दौरि, बे दौरिया जाहैबाय मेलखिसेदेकमोन। आरो मेलखिसेदेकआ ओरैबायदि मानसिमोन बियो, ओरैबायदि दौरिमोन बियो, बिनि गुदि बिजौ जेबो डिटेल्स गैया प्रिथिबियाव। डिटेल्स गैया, ना बिमा बिफानि सिन, ना बबेबा मोनसे देशनिफ्राय फैनाय सिन, जेबो एड्रेस गैया। आरो बियो बै आब्राहामनि समाव बियो गोबाव बोसोर दौरिनि खामानिखौ मावदों। बियो गेदेर दौरिनि खामानिखौ। गोबां स्कलारफ्रा बुङो बै समाव बे जिसुआनोमोन होननानै बेबायदि बुङो। आरो बे लजिकेलि जियानो जाया मानो बियो सैथो। आब्राहामा बै समाव खुनु दरखार गैयामोन, अब्लाबो बियो 10%। खारन इसोरनि बिसिगिनि अर्थआनो जाहैबाय बे प्रिथिबिनि अधिकारा आब्राहामनियावबो दं। अब्ला एथ'ग्राब धोनि बियो दरखारानो गैयामोन। नाथाय जों दिनै गोदान रदायनि रेफारेन्सखौ नायनानै जोङो होनाङा बुङो। जेब्लानाखि जोङो होनाङा होनो बा दानफोरखौ होआ, जोंनि फोथायनाया गोथै। बेखिनिखौ आं बुंबाय। बेखौ आङो रायफोरनाय हिसाबै बुंनायाव बे रेफारेन्सफ्राबो माखासे फैबाय। बे उद्देश्ययै आङो बाइबेलनि माखासे बाथ्राफोरखौ आङो आंनि चेनेलनि दारै आङो लाबोनाय जायो। नोंथांमोननि जुदि सापर्ट मोनोब्ला आङो होलांबाय थानो हागोन। आरो गासैबो इसोरनि गोसो बायदि, इसोरनि इस्सा बायदि जाथों। नाजारेन जिसुनि मुङै आमेन।